दा बिटिसिआव एसटि होनो नागिरनायनि सायाव जोंहा ट्राइबेल संघ दङ, सिसिट'आ दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद दङ, आसामनि ट्राइबेल संघ बा ट्राइबेल अर्गेनाइजेसननि मोनसे थांखि दङ। बिथांमोननि थांखिजोंनो जों थांफागोन। दा जिहेतु स्टेटआव जिखिनि रिपर्ट दाखिल खालामनाय जादों, बे दाखिल खालामनाय रिपर्टआ खालि रिपर्टल'। एसेम्ब्लियाव दाखालि रायलायनायबो जायाखै, एसेम्ब्लि प्रस्ताबबो जायाखै आरो बेयो दिल्लीयावसो जागोन। थ' ओंखायनो जोङो, आंबो सासे बर' कुलाव जोनोम मोनदों आरो ट्राइबेल माहारिनि मानसि आङो। ट्राइबेलनि जानानैनो आन्दलन खालामनानै, बर' माहारिनि आन्दलन खालामनानै दिनै प्राय 40 बोसोरसो गोलाव सम आन्दलनजोंनो जोंनि जिबनाबो थांबाय। आं सानो रावबो गाव गावनि सार्थखौ गारनानै माने राजनिति खालामनो गोसो गैया बेवहाय, खुनु राजनैतिक दलनि नेताफ्राबो आं सानो। ओंखायनो जोंहा मोनसे लामा दङ। दा चिफ मिनिस्टारा जि आन्दलन बेखौ नुनानै गाबोन सिसिट' आरो एबसु ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरजों ज' रायलायनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोङो भायलेन्स जानो नाङा। बिटिसिआ एनअसि हरदोंमोन 2019, बे दा 5 बोसोरनि खोथा नङा। आरो जिहेतु बिनि उनाव गोदान गभर्नमेन्ट फैबाय आरो गोदान गभर्नमेन्टआव प्रमद बर'नि दैदेननायाव गोदानै खुनु एनअसि गैया। आरो दा जिनिखि केबिनेट साब कमिटिनि रिपर्ट, बे केबिनेट साब कमिटिनि रिपर्टआवबो बिटिसिआ माब्ला रिपर्ट हरदोंमोन बा एनअसि हरदोंमोन हराखै बेनि जेबो उल्लेख गैया। खिन्थु एनअसिखौ बिसोरो बिटिसिआ हरदोंमोन 2019आव डाइरेक्ट गभर्नमेन्ट अफ इन्डियानि खाथियाव। नाथाय बे एनअसिआ पार्लियामेन्टआव जेला बिल जागोन, बे बिलाव माने एथ'ग्राब मोनसे भेलिड डकुमेन्टबो नङा बेयो। जोंहा दा बाव थांनानै दिल्लीयाव आरजिआइ आरो NCST, नेशनेल कमिसन फर शिडिउल ट्राइब आरो बेनिफ्राय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार्स, बेफोर लेभेलाव जों खामानि मावहैनांगोन आरो बेखौ मावबाय थानायबो जादों। रावबो, आंबो बर' हारिनि आरो ट्राइबेलफोरनि अधिकारखौ खर्ब खालामनानै राजनिति खालामनो गोसो गैया आरो बेबायदि थांखियाव जोंबो रावबो गनायथि होनो हाया। दा ओंखायनो बेखौ लानानै जों गावजों गाव बांद्राय दावराव दावसि खालामबाय थानाया थिग नङा। खारन जों दा आयेननि जुद्धआव थांनांगौ, पार्लियामेन्टनि जुद्धआव थांनांगौ आरो बेवहाय स्टेट एसेम्ब्लियाव बिल पास जानानै थाङाखै। बेयो केबिनेट रिपर्टल'मोन। केबिनेट रिपर्टआ साब कमिटि, रनज पेगु मन्त्रि हिसाबै कनभेनर आरो केशब महन्त आरो पिजुस हाजरिका, साथामनि साब कमिटि, बेवहाय जों रावबो गैया। थ' जायखिजाया केबिनेटआव बेखौ दाखिल खालामदों। केबिनेटआ दाखिल खालामनायनि अर्थ'आ जाहैबाय केबिनेटआ बेखौ लानानै एसेम्ब्लियाव दाखिल खालामगोन रिपर्टखौ। दा दाखिल खालामबाय, बयबो फरायनो हायो। बेनि उनावहाय बे रिपर्टनि सायाव मा कारेक्सन नांगौ नाङा बेखौ बुंनायनि आरो गावबागाव दाबिखौ लाखिनायनि लामाया दाबो दङ। दा ओंखायनो आं खावलायगोन जे जि जालांबाय, खिन्थु जोंनि गेजेराव बेखौ लानानै खुनु गावजों गावनि गेजेराव क्लेश जानो नाङा।